फारसेखौ देखाबनानै फारसेखौबो देखायनांगौ ना नङाबा फाबनांगोन बहुद आंनि फिसाखौ मोजां मोजां उइस खालामदों आरो ना स थेंक इउ एभ्रिवान Kalumesena parang nasapan ko ito ko faint clip sa bar ba sabay matyaw pagkawan ay more lasa na barda mugoy ini pasal bakay mo na mugaya abo mugaya mana mugaya na thank you so much mugay ni ba na nga pagkawan hor na sabi ko yung ninda kanan latya anyways sir ba pagkara masala ko subscribe kam nang kalang da pura nilang ani mozang mana kibar dislike mar nang kalang da mozang mana mo like kam nang kalang da comment hor da mozang mana mo guys mana mo any fry mozang thar mana ba share kam na hor na suna perso nalang pada free hai pura interesting kam na kosis kalang mo nang ini pria ko sa bagay mo na handang सबसे interesting abo nang nanay so thank you so much benis bis bagay mo ni simbo jai jai bungdang so mozang comment hor da tayo guys comment do yesi lo so da serba मैया दिनाथ थांबाय आं मा फिसालानि बार्थडे जोब्बाय साजायदोंमोन मादोंमोन ओमफ्राय बेखौ जोंनि बोखाराबा मैया साजायनायखौ देखायबाय जोंनि बोखारनायखौ देखायला स' एसे बोखारनोसै आं स्पिडावहाय मालायनि न'आव थानाय दा नोङो बोखाराबा आरियाबा गावनि निजा न'बाथ' साननै सानथाम दोननो हागौमोन थाथोंसै गथ'फ्रा नायबाय थाथोंसै होननानै बाट दा खामसालियावसो नालाय बोखारस्रांनोसै आङो बेरे फुजानि मोखां सुबावाखैसो नायलांबाय थादोंसै मैया साजायनाय समाव मोसादोंमोन जों बोखारनाय समाव मोसादोंमोन दिंखिलाला खेवनो हागौनायजों फिसाजो सिखारनायजों खेंखायलायबाय नै आमा गुड मर्निं फैदो सना आयै जायलि जायला सिखारदो बा स्कुल दङ मा फैदो मा खामानि मावनो बिथांमोनजों ना सिबस्लाबनो मोनखो ना मानो मोनखो जेने थेने खेवनोल' मोनबाय बेनिफ्राय सनाफोर नोंसोर मैयानि भिडिअ'हाय आंनि फिसाखौ बिराद मोजां उइस खालामबाय आं एकदम गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरो ना ओमफ्राय आं फिसालानोबो खिथादों बेहाबो नंगौआ नङा जालायो मोनबेसे कमेन्ट फैगो जालायलायो स' थेंक इउ स' माच होनदो बाबा थेंक इउ स' माच एभ्रिवान बेनिफ्राय नै मालाय लोगोफोर लाबोनाय गिफ्टसा गस्ला मालाय नै टिफिन काप आरि खुसियानो लाजाया आंनि फिसाया औ कपियाबो मालाय अप्पासो मोनबाय नै क्लास 5 होमबा बिनि थोलायलायसिगोन प्रेक्टिस कपि ना फुरा थोलायलायसिगोन मालाय लोगोफ्रा मालाय लानानै फैदों आरो ना बेखौनो खुसि मोनो बिसोरो केक फिसा हानोबानो खुसि मोनो वा देखायबावनांगौनो मोनसे दंबावोनो मालाय नै कापा मालाय मोननै ना लोगोखौनो हानाय नंला आंसो मोनसे दाहार लानांसिगोन थ' एनिवे सनाफोर मेन दिना थांबाय दिनै साफाय खालामसै नै मैया मोनायावबो सिबखादोंमोन सिबनाया अब्लाबो मोनानि सिबनाया आलदा साननि सिबनाया आलदा सानाव एसे साफाय खालामसैलाय मावस्रांनोसै आङो ओमफ्राय नोङो पोएमा लिरदो बाबा हा मैयाथ' लेखा फरायाखिसै बियो बार्थडेआव लेखा फरायानो मालाय टिउसनबो थाङासै माथो होनबावनो दे लिरदो पोएमा एसे स्कुलबो दङ बेखिनि पार्टियावनो बेसे दाखोर दालानै आंहा बेखौ मा मावख'नो हाया आरोथ' मालाय बायदि धुमधाम गिदिर खालामबाबोथ' आं मा जागोन बेयावबा सानसे थाला आंहा मैयाहाय बेनिफ्राय माथो खालामबावनो उन्दैबो दङ जाहैबाय नङाबालाय स्रां स्रां टेनसन गैयामोन जेसेबांखि खामानि मावनांगौ नै उन्दैयाबो खेंख्लें खालामहोनांगौ नालाय सनाफोर बेनोसै आंनि खामानियानो साफाय खालामनानै लानोसै एसे देनां गाव गावबागाव साख्रिबा बेसे गिदिर केक हानो गोसो हाबाय थाथों बिमा बिफायाथ' माव बार्थडे माव मा आकाश पातालसो बिफानाथ' मालाय सार्टिफिकेटआव 1 बोसोर खम जालायनानै दङ आंहाय सार्टिफिकेटआव 1 बोसोर बारा खुनु गद गैया अबेहाय पार्टि बानायनो अबेहाय बार्थडे बानायनो हा फिसाफोरखौ मानायनांगौ जायो जुगजों लोगोसे ओमफ्राय अब्लाबो गिदिर केक लाबनो नियम गैया आंना
देनां निजा न'फोर लुबा एसे देरसिन लाबोनो सेस्था खालामसै आरो गिदिरथारनांगौबा देनां गावबा गाव साख्रिमोन होखाव गावबा गाव ना मा होनो आंथ' बिदिसो बुंखायो साख्रिमोन एकदम 5 ताला जाबखोनाय केक लाबोनानै हा होननानै बुङो आं दानो बुंखायो आंना बिमा बिफाया जेसेबां होनो हादों बेखौ होबाय आरो ना आङोथ' ओंखायनो बुजायखायो आङो नोंनि थाखायनो जोङो बेहाय दंफैयो फैसा थाखा जोंना नोंनि थाखायनो बाबाया मेहनत खालामगासिनो दङ होननानै जोंथ' गामियावबाबो थानो हायोमोन नोंखौ मोजां लेखा फरायथों होननानैसो जोङो बेहाय थाफैदों बेबायदि होननानै आं दानिफ्रायनो बुजायखायो आं सनाफोर बुजायनांगौ उन्दैनिफ्रायनो खोमासारनांगौ बिसोरखौ फैसा थाखा दङ मायो बिदिखौ खिथानाङा गैया नालाय गैया बिसोरबो मिन्थिनांगौ बिमा बिफाया बेसेबां खस्थ'आव सोलियो बेखौ मिन्थिनांगौ आंथ' खिथायो आङो खिथानाङिखौ खिथाला आरोना ओमफ्राय खिथाथावखौ आं खिथाखायो आं दानिफ्रायनो आरो आं दाबो बुजायखादों बाबा केकखौ फिसा लायनोसै हानोसै मोननि लास्ट नों मिन्थिखायो आरो दाखालिबो जों बेरायनानै जोंना फैसाया खरस जादों नों मिन्थिखायो बेजोंनो गोजोनदो होनबाय मालाय अके होनबाय गस्ला गोदान नांलायला होनबावबायसो जास्ट बे गिफ्ट हिसाबै आं घरि एमाजनाव बिहरनानै होदों आरो स्मार्टफन होनबाय थादों आवगोलनिफ्रायनो बे आं बार्थडेआव होगोन दे होननानै दोन्दोंमोन ओमफ्राय होबाय ओमफ्राय एसे आगोलावनो गावनो गोसोखांनानै बुंबाय साइकेलबो होखाबाय ना मा नोङो होननानै माने साइकेलाबो होनाय जाबाय नालाय बेखौनो मालाय गोसोआव लाबाय आरोना बिदिनो अख्रा खालामलाबाया ओमफ्राय बिराद दुस्थ' मानसिया एकदम ओमफ्राय ओरैहाय फुरि बानायगासिनो आरोना जया सरकारा आं नानिखौ लानायखाय बाहेरा खामानि सिबस्रां बोस्रांनाय खामानि मावबाय नालाय ओमफ्राय बिथांखौ आङो फुरि बानायहोदों आरो फिसालाया फुरि जानो होन्दों नालाय बेनिफ्रायहाय स्कुलावबो लांगोन बियो बेखौनो ओमफ्राय मैया मालाय लोगो टिफिन गोदान लाबोनायाव एकदम सोलायथारबाय आरोना गावनो फुरि आरो आलु भाजा जारलायानो जुद गैया गथ'नि जातफोर गोदान बुस्थु होनबाथाय हाहाकार नोंथां ब्रेकफास्टआ सनाफोर दिनै जोंना बे लिम्फुखौ ओरै जमा दोनजोब्बाय आं गथ'फ्रा गेलेलाबाय थादों ओमफ्राय नैबे ओंख्रिया मैया सानसुनिनोमोन मोनायावथ' जाख'नो हायाखिसै जायाखिसैनो होनजासै फुदुंनानैल' दोनबाय आरो दहाय फुङाव फुदुंबावबाय जानांगौ गारनायाव गैया ओमफ्राय ओरै दङ सिथा ब्रह्म जादों मादे जानानै लानोसै फुरि जाखिनि मावबाय जिंखा देखायखाजोब्बाय आं नोंसोरनोनो न' सिंनि सिबनाय बाहेरानि खामानि जाबोर जुथुर गासैबो देखायजोब्बाय बेनोमोन आंना खामानियाहाय सामफ्रामबो आङो गोदान देखायनो हायाना मैया एसे गोदान जादोंमोन बेखौ देखायलायबाय दा नर्माल खामानियाव फैफिनबाय ओमफ्राय बोरायाबोथ' फैयाखै बोराय फैनायबाबो आङो नोंसोरजों एसे गोदान भिडिअ लाबोनानै देखायनो हागौमोन गोदान आइटेमनि संनाय खावनाय गोदान मा खालामदों मा खालामाखै ना मा होनो दाथ' फैथ'वाखै बिथाङाबो फैबाथाय देखायनोसै गोदान लाबोनो थेवब्लाबो देखायनो लागा गोदान दङ दिनैनो देखायनो लागा दङ आरो मोनासिम फुरा सेल खालामनो लागा दङ सोरनाफोर फारसेखौ देखायनानै फारसेखौबो देखायनांगौ ना नङाबा फाब नांगोन मैया रेडि खालामनायखौ देखायबाय हा दिनै बोस्रांनायखौ देखायबाय आरोना एलु एला फारनैखौबो ना मा होनो बेनिफ्राय सनाफोर भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो जायफोरा आंनि बे शेयार खालामनायखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय सनाफोर आङो दोनथ'नोसै बेयावनो थेंक इउ स' माच फिसालायाबो स्कुल थांनो आथुर जाबाय जागासिनो दङ बेबो बारा टाइम गैया बारा केक बक्सबो मोनजाया ना सनाफोर स' थेंक इउ